अरां दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रानि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जि मोनसे जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनाया ब्रैथि खेबनि थाखाय दिनै फाइनाल खेला। बे फाइनाल गेमाव माजबाद आरो भकतपारानि मोननै टिम खोब मोजाङै गेलेनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ मोजां दिन्थिनो हानाय जि बेबस्था, बेखौ बिथांमोननिफ्राय जों नायनो हादों, नुनो मोनदों। आरो जोबनायाव भकतपारानि बांग्रिं क्लाबा 2-1 सेयाव देरहानो हाबाय। आरो आसा खालामो, अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव जि मोनसे मुंख्लंफोरनि जि सान्थौ आरो बिथांमोननि जि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनाया खोब मोजां मोनसे बारहावाजों, मोजां मोनसे दैदेननायजों दिनै जोबनानै थाङो। आरो आं साबायखर होनो सानगोन, दिनैनि बे फाइनाल गेलेनायाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा फैनानै गाहाय आलासि महरै जोंनाव बाहागो लाबाय। बिथांनिसिम आं साबायखर जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि एडभाइजार खुंख्रा सरगियारि बिथाङाबो फैनानै बाहागो लाबाय। जिल्ला कमिटि, एबसु आरो नैबे ओनसोलनि गोबां जोंनि नियार एन्ड डियार, जोंनि अनख बा जाय जोंखौ अनसायो, बिथांमोननिसिमबो आंनि साबायखर जासिहरदों। खारन फुटबला मोनसे जोंनि ओनसोलनि खोब बिराद माने रायजो राजाफोरनि रंजानाय आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे उत्सा मोनसे जोंनि गेजेराव फैदों। बिराद लोब लोब हाजार हाजार रायजो राजाफोरा फैनानै दिनै बेहाय बाहागो लादों। आं बेखायनो साबायखर जासिदों रायजो राजाफोरखौ, बिथांमोननि हेफाजाब आरो मदद मोननायनि थाखाय। गोबां राजखान्थिगिरिफोरा राजखान्थिनि मुङाव राजखान्थि गेलेयो। दिनै नोंथांमोना दिनै राजखान्थिखौ दोनथ'नानैबाबो दिनै जौगानाय। राजखान्थिया बेलेग जिनिस, सोरबाया साननानै बा साननो हागौ, खिन्थु जों दिनै समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव फैदों। समाजखौ परिबर्तन खालामनायनि मुङाव जों दिनै राजखान्थियाव हाबदों। आरो समाजाव जों माबा मोनसे होलांनो हायो नामा, दिनै जोंनि जौगाखांनाय उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बहाबा जोङो एंगेज खालामनो हायो नामा, आरो गेलेनायनि गेजेरजों जोंनि समाज आरो गाव गावखौ दानानै लानाय, बे बिथिंखौ जों नोजोर बोनानै दिनै बिटिआर सरकाराबो 40था समस्थियाव 40था मिनि स्टेडियाम बानायनानै इनफ्रास्ट्राकचारनि मोनसे बेबस्था खालामनायनि जि थांखि, बेखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो गोबां जों फिल्ड मोजां मोजां खालामनाय, बेबायदि गिदिर गिदिर खेला दुला जोंनि ओनसोलाव मोनसे परिबेस जों लाबोनो थाखाय थिग थाग खालामदों। दा जों दिनै नुयो, सोरबा सोरबाया जे राजखान्थि खालामनायनि नामाव राजखान्थि खालामनो नागिरो, खिन्थु जोंनि साननाय आरो जोंनि सान्थौआ बेबायदि नङा। जों जेब्लाबो जोंनि समाजखौ फोसाबनायनि मुङाव राजखान्थियाव जोङो आगान होबोदों। आरो समाज मोजां जायोब्लासो जों राजखान्थि खालामनानै गोजोननाय मोनगोन। बिटिआरआव फिन मोनसे गोजोनथाव रादाब, 19 गामिया दिनै बिटिआरआव। बेयो मोनसे दफानि क्लस, बिटिआर सरकार बा बिटिआर सुक्तिनि बियो दफानि मोनसे क्लस। बे दफाया लासै लासै, बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफ्रा लासै लासै समाधान जालांगासिनो दङ। बिनि थाखाय आङो जोंनि मानिजाथाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर जासिहरो आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि मानिजाथाव चिफ बिथांमोनखौ आङो बे हाबाफारियाव हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय साबायखर जासिहरो।